खुलुमबाय दिनै 10 फेब्रुवारि 2024 रबिबार। सासे सेंग्राया गावनि गोसोथोनाय सिख्लाजों गारजानानै जावलिया जादों बोरदों। तेलेंगानानि निर्मलाव सासे सेंग्राया गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ गावखौ गारनो नागिरनायनि आरो सिख्लाखौ नखरनि मानसिफ्रा गुबुन सेंग्रानो जुलि हरनो थाखाय साखाफारा खालामबाय थानायनि जाहोनाव सिख्लाखौ रुवाजों खर' देख्रुबनानै बुथारनानै स्पटनिफ्राय खारखोमालांदों। सिख्लाया जेब्ला गावनि बिनानावजों दर्जिनि ट्रेनिं सेन्टारनिफ्राय न' फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादोंमोन आरो बे जाथायाव हमथानो नाजानायाव सिख्लानि बिनानावाबो जोखोम जादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय अलेखा, 23 बोसोर बैसोनि आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय जुगान्ति श्रीकान्त, 27 बोसोर बैसोनि। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ आरो गुबुन सासे सिख्लानि बिनानावखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। गहपुर पुलिसआ नंखाय सनानि फालांगिरि खालामग्रा सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मुकेश कुमार शर्मा, बे जाबाय गुजरातनि थागिबि, आरो भागीरथ चौधरी, बे जाबाय झारखंडनि थागिबि। बिसोरजों लोगोसे गुबुन सासे दंफाबावोमोन, नाथाय बियो पुलिस फैनायखौ मिथिनानै स्पटनिफ्राय खारलांदों आरो बिसोरो सनाखौ लाबाय थानाय समाव बे जाथाया जादोंमोन। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय समारियायाव सानै सेंग्राफोरा फरायसाफोरा बाइकजों थांबाय थानाय समाव सामलायथाय गोमानानै फांसे दंफाङाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानैबो थैदों। थैनाय सेंग्राफोरनि मुङा जाबाय सानिदुल इस्लाम आरो हारुनाल राशिद। धुलियाजानाव गिथाव बाथाव अर खामदों। धुलियाजाननि जराजान अइल फिल्डआव हरखाब गिथाव बाथाव अर जोंखांदों। अइल फिल्डआव खामानि मावनायफोरा बुंनाय बायदिब्ला सानैसो सिनाय मोनै सुबुङा थाव खावनो फैनानै अरखौ सावना गालांदों होननानै सन्देह खालामदों। उनाव अरखौ गोबां गोलाव समनि उनाव खोमोरनो हादों। केरलानि माल्लापुरामाव सासे 2 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ गावसानि न'नि उनथिंजाय गेलेबाय थानाय समाव जिबौजों सौजानानै थैदों। गथ'आ गाबबाय थानायाव गथ'नि बिमा आरो बिफाया गथ'खौ मेडिकेलाव लांनाय जादोंमोन, नाथाय गथ'खौ रैखा खालामनो हायासै। थैनाय गथ'नि मुङा जाबाय मोहम्मद उमार। मैया बिटिसि गोरोबथा सानाव हाग्रा महिलारिया बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आथिखालनि प्रमद बर' इउपिपिएल सोरखारा बे बिटिसि सुक्तिखौ लानानैनो बिटिसिनि माखासे नेमखान्थि बायदिनो सोरखारखौ सालायगासिनो दङ, नाथाय दिनै बिथांमोना बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखै होननानै बुंदों। बड'लेण्ड सुक्तिनि दिनै दिन बड'लेण्ड डे बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों। 22 बोसोर जाबाय आरो बेवहाय जोंहा सुक्तिखारि हिसाबै जोङो बे बड'लेण्ड डेखौ अबजार्भ खालामनाया जोंनि दायथ' आरो आं सानो बेखौ बयबो फालिनाया मोजां। बयबो फालिनाया मोजां, मानोना जोङो बे सुक्तिनि दारैनो बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो एफा एफाबाबो मुलाम्फा मोनदों आरो जोङो गसंथानो हादों। माने इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आरम्भ खालामनानै बा इडुकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै जेखि जाया बिथिङावनो जोङो एसेबाबो जोङो जौगाहोनो हादों आरो जौगाहोनो हालांगोन होननानै आंहा मिजिं दङ। खिन्थु दिनैनि दिनाव जाय इउपिपिएलआ सरखार सालायगासिनो दं बे बिटिसि सुक्तिनि एखे क्षमताजों जाय क्षमताखौ लानानै सालायबोदों बे एखे क्षमताखौ लानानैनो दिनै प्रमद बर'आ सालायगासिनो दं। खिन्थु बियो दिनै बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै। बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। इउपिपिएलनि रावबो सोद्रोमा बा इउपिपिएल पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे बिटिसि सुक्तिखौ अनार होआखै। सार मुंख्लं न'खरफोरनो जोङो आगोलाव रिहाबिलिटेसन होबोबाय, सोरनिबा साख्रि होबोदों, सोरनिबा एसे एनै रां मदद होबोदों, बे जाबोबाय। आरोबाव जाबावगोन, आरोबाव खालामबावगोन जोङो। बिटिसि आरो बिटिआर एकर्डनि गेजेराव सारनि मोनदांथियाव माबायदि डिफारेन्स? बिटिआर एकर्डआ जिर', बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो। बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै, एकर्ड जायाखै। बियो मोनसे एग्रिमेन्ट। नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव, हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो, बेहाय जेबो गैया। बिटिसि खुंथायाव फैफिनगोनखौ मिजिंथिदों।
बिटिसि खुंथायाव फैफिननांगौआथ' रायजो राजाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। जोंथ' दिनै प्रमद बर'आदि जेबो मावनो हायाखै जिअ' बे खोथाखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं। जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया। मावनो गोसो थायोब्ला मावनो हायो। मावनो गोसोआनो गैखाया बोरै मावनो हानो। खुंथायाव फैफिनोब्ला नोंथांनि ओरैबायदि मा खामानि मावगोन जाय नोंथाङा भिजन मिसन हिसाबै आजावो? आं बे प्रमद बर' बादि माबा भिजन मिसन बेबायदियाव गैयालै। जोंहा दंखायो खामानि मावनांगौ दंखायो। जोंहा खामानि मावनांगौ दङ। जेनेबा बिटिसि ओनसोलाव सान्थि आरो खौसेथि लाखिनाय, बिटिसि ओनसोलाव उन्नयन लाखिनाय, बेफोर जोंनि माने टारगेट। जोंनि माने बेयो जाहैबाय जोंनि मेइन स्ल'गान माने मेइन उद्देश्य। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल माबाफोर बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बख'बाय थानानै जाग्रा मानसि नङा जों। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया। माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरनना जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिल बानायदों। माबा फुटबल पार्टि बिनि नामाव बेफोरबादियावनो बेना फैसाया सेस। आरो बियो जेसेबां खरसा जादों बिनि लिमिटनि बारा। 100 थाखानि खरसायाव बियो 500 थाखा खरसा देखायनानै जागासिनो दं। बेना बिएडसो जेबो मावाखै बियो। सार बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन गोरोबथा मा गोजोन माथो एक्सट्रिमिस्टआनो गोदान दालागासिनो। मा गोजोन फैदों? बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबाय ना बिथांमोना मा मोनदों, मा गोजोननाय फैदों। एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेराखै? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै। आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। सोंदो बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेराखै? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।